गिबियावनो कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन आफादनिफ्राय दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैदों। बावैसो मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थांदों नोंथांमोन। दा बेफोरबायदि जाथायाथ' दिनै मैया दाख्लैनिल' नंला, गोबाव समनिफ्रायनो जाफ्लेबाय थानाय नोंथांमोनहाबो मिथिगौ आरो जोंबो गोबांबार ससियेल मिडियायाव शेयार खालामबोबाय नङा होमबा रायजोफोर। दा जोङो सिगांग्रो रायजो राजाफोरखौ माने खावलायहरनो सानदों बा सांग्रांथि होनो सानदों, जाय बिथांमोनहा बा जाय जोंनि बर' लाइमोनफोरा बाहेरा रायजोआवहाय फैयो नङा होमबा खामानि मावनो बा माबा मोनसे जाहोननि थाखाय गुबुन रायजोआव फैयो नङा होमबा। जेरै जोङो दा कर्नाटकायाव दं नङा होमबा, कर्नाटका बेंगलराव बा गुबुनफोरा गोबां स्टेटफोराव बेफोरबायदिनो थाङो। दा बेवहाय गोबांथार जाथाय जोंनि बर' माहारिनि बा जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव जानाय नुजाथिनाय बा जाथायफोर जाबोनाय नोंथांमोनहा नुबोबाय बा जोंबो शेयार खालामबोबाय बा जोंबो गोबां मदद होबोबाय नङा होमबा रायजोफोर। दा बेखौनो आं खावलायनो सानदों केबिआर आफादनिफ्राय माने जाय बिथांमोनहा बाहेरा रायजोआव फैयो नोंथांमोनहा गावखौनो गाव एसे सांग्रांथि लाखि। मानोना नोंथांमोनहा गावखौनो गावनि जिउखौ बा गावनि देहाखौ गाव सांग्रांथि लाखियाबा गुबुन सोरबाया सांग्रांथि लाखिनो हानाय नङा, आं बेखौ सानोबा नोंथांमोनहाबो मिथिखागौ। बेनिखायनो बाहेरा रायजोआव फैनायाव एसेब्लाबो सांग्रां जानानै फैनांगौ। दा दिनै बिथांमोनहा जेसेबांखिनि नैबे जोंजों सारियाव गसंफादों गोबाङानो माने चिरां डिस्ट्रिक्टनि बिथांमोनहा, नैबे बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि, बेनिफ्राय जोंनि गाहाय आफादगिरि दङ केबिआर आफादनि, बेनिफ्राय मावथियारि बिथांमोन दङ। दा बिथांमोनहा चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय गासैबो बिथांमोनहा जयैनो मोनसे कम्पानियाव माइसुर डिस्ट्रिक्टआव खामानि मावनो होननानै फैदोंमोन। खामानिया मा होनदों, जुखाम फोराननाय बा जुखाम जिरनायनि नङा होमबा। दा बे कम्पानियाव बिसोरो बिथांमोनहा खामानि मावनो होननानै जयैनो फैदोंमोन। 5 थारिख खालि, बे अक्ट'बर दाननिनो 5 थारिख खालि बिथांमोनहा निउ बङाइगावनिफ्राय ट्रेनजों गाखोबोदोंमोन। दा फैबाय थानाय समावहाय नै बेंगलर मोनहां जाफैनाय समावहाय जोंना सासे बर' लाइमोना, जायनि मुङा बिथांनि मुङा निरन बसुमतारी, 38 years old। दा नैबेनो बिथाङा माने बियो ट्रेनावहाय गिग्रा जादों आरोखि, ट्रेननिफ्राय बाज्रुमनानै खारनो नागिरनाय बा माखौबा संखिनाय जानानै बियो बेफोरबायदि माने हमथानो हायै कन्डिसनाव फैदों आरोखि। दा बेवहाय बिथांमोनजों गासै 7 जनमोन, गासै बिसोरो 7 जननि गेजेराव 7 जनमोन ना, 7 जनाव दा 6 जना बेखौ माने ओरैबायदि मोजां प्रटेक्ट खालामना लाबोदों, माने बिथांमोनहा आखाइ आथिं खाख्रबनानै लाबोनांगौ गोनांथि जादों आरोखि। बेनिफ्राय बिथांमोनहा बे जाथायखौ न'खरसिम खोन्थाहरनानै न'खरनिफ्राय जोंनिसिम खावलायहरनाय आरो बिथांमोननि खावलायहरनायाव जोङो मैया 7 थारिख खालि मोनाबिलि समावहाय SMBT रेलवे स्टेशननिफ्राय बिथांमोननि खावलायनाय बा न'खरनि खावलायनाय बायदियै जों बे बिथांखौ जोङो रेस्किउ खालामनानै लाबोनो हादों रेलवे स्टेशननिफ्राय। रेलवे स्टेशननिफ्रायबाबो माने बिनि आखाइ फारनै खानायमोन, बेनिफ्राय आथिङावबो खाजानायमोन बियो। दा माने बेफोरबायदि कन्डिसन जादोंमोन आरोखि। दा जोबोद दुखुनांथाव बेफोरबायदि जानाया। दा अब्लाबो जोङो दिनै भाग्य मोजां नङा होमबा, दिनै बेंगलर कर्नाटका रायजोआवहाय जोंनिनो बर' माहारिनि आफादफोर दं हिसाबै जोङो बेफोरबायदि जाथाय जानायखौ जोङो गोबांखौ मदद खालामबोनो हादों बा मदद खालामगासिनो दं जेसेबां जोंनि आखायाव फैदों नङा होमबा रायजोफोर। दा बेबायदिनो जों बिथांखौ मोजाङै मोजां मैया रेलवे स्टेशननिफ्राय लाबोनानै नैबे बड'लेण्ड गेस्ट हाउसाव जोङो हरसे बिथांमोनखौ दोनफैनाय जादों। हरसे दोनखांनायनि उनाव दा बिथांनि कन्डिसनाबो एसे मोजां थासारियाव फैबाय। दा बिनिफ्राय जोङो बेखौ गावनिनो असे बिबोनां, बोरोमलाय बिबोनाङा, नैबेनो फंबाया, बिनि मुङा लन्दन ब्रह्म, बिनि आखायाव जोङो दा गोग्गो देहा थासारियाव गथायनानै होनाय जासिगोन नोंथांमोन। दा बिथांखौ जोङो बिथोन होबाय, माने गावनि सुबिदा बादियै थाबैनो बे बिथांखौ गावनि असे न'सिम लानानै थांनो एबा दैथायहरनो थाखाय जोङो बेखौ बिथोन होबाय। दा गावनि टिकेट मोननाय हिसाबै बियो लानानै थांनाय जासिगोन आरोखि। दा बिनि गेजेराव जोङो फंनैसो जाय बिथांमोनहा बे जाथायजों जुजिनांदों आरो जाय बिथाङा बे जाथायाव गोग्लैदोंमोन नङा होमबा खैफोदाव, दा बेनाव जों फंनैसो गावनिनो मुं बा बेनि एड्रेसखौ जोङो सोंनानै लानो सानदों रायजोफोर। बेखौ लालाय आखायाव। नोंनि नामा मा नाम? आंनि नामा निरन बसुमतारी आरो आंनि गामिया 2 नं सान्थिपारा। आं दा न'आव थांनो ओंखारफिनबाय आंनि खैफोदनि थाखायनो। आं खामानि दामानिबो मावनो हाला। ओमफ्राय
आंनि लोगोफ्रा दा साथाम थांफाफिनसिगोन आंखौ लांनो आं बुंनांगौ बेनो। ओमफ्राय नों दा माबायदि मोनदों देहाखौ? आंनि देहाया दा एसे मोजाङाव दङ। आं बे देहा मोजांनि थाखायनो एसे मोजाङावनो आं थांखानो सानबाय। दा नोङो मैयानि समावथ' नोङो गुवाहाटियावसो दं होनबाय थादोंमोन, दा बबेहाय दं नोंलाय? आं दा थानायाथ' एसे खाथियाव ला। बेंगलर माबायाव गेस्ट हाउसआव आं दा बिनिफ्राय थांफिननो गोसो जाबाय। दे जोबोद मोजां। बिनिफ्राय आङो बिथांमोननाव सोरनावबा सासेनाव एसे सोंथि सोंनो सानदों, बिथांमोनहाबो माबायदि जुजिनानै लाबोनांदों। सोर रायलायगोन? सारा एसे रायलायहरदो। सारा गावनि मुंखौ खोन्थानानै लाग्रो, नोंथांमोननि एड्रेसखौ, बेनिफ्राय माब्रै जाथाय जाया बेखौ सुंद'यै फोरमायहरबानो जाबाय। आंनि मुङा माराम महिलारि। आं 1 नं गोजोनपुरिनि। आङो बेखौ बिदा सोमोन्दै जायो। जोङो सिगांनिफ्रायनो मिथिबोगौदि बे आदा निरनखौ उन्दै समनिफ्रायनो जों नुबोलायनाय। बेनिखायनो आं बे आदा निरनखौ हमख्राबबाबो खाख्राब खासिबाबो नैबे बेंगालरनि गेस्ट हाउसआव लानानै फैदों ट्रेननिफ्राय। नैबे सारमोनखौ कल खालामनानै लिंहरनाय जादों SMTआव। बेनिफ्राय जोङो बे गेस्ट हाउसआव हरसे थाबाय। हरसे थानानै आरो नै दा सानसे जाबावबाय। बिनि गेजेराव जोङो नैबे सासे बिबोनां लण्डन दं, बेखौ लोगोसेयाव लानानै आरो आदा निरनखौ लानानै जों न'आव थांफिनसिगोन। गोजोननाय थाबाय। बिबोनांनिसिमबो फंनैसो दे एसे फोरमायनानै हरबानो जाबाय। गिबियावनो नोंथां सारमोनखौ साबायखर बावनाय थाबाय। आङो दाख्लै मैया खबर मोननाय लोगो लोगो बिसोरखौ माबायाव लांफैदों स्टेसनाव नायफैबाय। बिनि देहायाथ' एसे मोजां नङा। आरो ओरैहाय बिथांमोनहाबो ओरैहाय माबा कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन KBR बड' ससाइटिया खबर मोननानै बिथांमोनखौ बासायदों। आं बिनि थाखाय बिथांमोनखौबो साबायखर बावो। आरो लोगोसे आंनि असे बिगुमै खौ लाबोनाय बिथांमोनखौबो आं रोजा रोजा साबायखर बावो। दा गुमैया जोंना एसे मोजां फैनाय हिसाबै गुमैयाबो न'आव थांनो राजि जाबाय। जों दा बेखौ न'आव लांनाय जासिगोन। दा टिकेटआ मोननाय नंला, गाबोन थांनाय जासिगोन। दा नोंनि रुमाव लांथ'सिगोन ना नोङो? दा जों थाग्रा रुमाव लांसै। नों बबेहाय थायो? जों दा नागावारा मान्याटिकपार हेब्बल खाथियाव ना? हेब्बल खाथियाव थाहैयो। दे जाबाय दे, गोजोन्थों दे। रायजोफोर, बेखिनियानो दिनैनि बे जाथायनि सायावहाय जोङो गांसे लाइजामबो लिरनानै लाखादों, जाहाथे बिथाङा माबा मोनसे खैफोद गोलैफिनो बा माबा मोनसे जाथाय जाफिनोब्ला जाहाथे बिथांनि लोगोफोरनाव बा आफादाव जाहाथे माबा मोनसे दायफोर दाफैथों, नङा होमबा? माने न'खरनि आखायाव जोङो गोग्गो देहा थासारियावनो गथायखाबाय। सोरबाया बुंलाबायोबो, नङा होमबा? नोंसोर खामानिखौ माबोरै मावदों मावाखै होननानै बेफोरबायदि बुंग्राबो गोबां दंसै दानि बोथोरावहाय। माने दिनै न'खरनि आखायाव गथायखांनानै बबेबा समाव मानसिया बबेबा समावहाय माने आखाइनिफ्राय गोमाफिननायबो जायो। बेफोरबायदि जाथायखौ जोङो साननानै माने बाहाय जोङो गांसे लाइजाम लिरना लादों आफादनिफ्राय। आरो बेजोंनो लोगोसे दिनैनि बे सुंद' मेल एबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों रायजोफोर।